दाम खमायबाय जों बायना जानांगौआ जोंहा दाम बारा बायना जानांगौआ दाम बारा जों फानबा दाम खम मोनो नङा गाइस जों फानहैदो जों दिनै आं इउटुबखौसो एसे जोंदों आरो ना गाइस इउटुबा ओरैबायदि खामानि मावो सोरनिबा चेनेला मोनसे भिडिअ हगारबानो मोनसेजों ग्र' जायो। हेल' गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल नोंथांखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय फिन आरोबाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ भिडिअआ मा जागोन रावनिबो बागै जाया। दिनै आं इउटुबखौसो एसे जोंदों आरो ना गाइस इउटुबा ओरैबायदि खामानि मावो सोरनिबा चेनेला मोनसे भिडिअ हगारबानो मोनसेजों ग्र' जायो ओमफ्राय सोरनिबा चेनेला हाजारखि भिडिअ हगार थैनोबो ग्र' जाया। थिग बेबादिनो जानानै दं आंनावबो एथ' भिडिअ होयो होमबाबो ग्र' जाया मानो खालामा ग्र' बेखौसो जोंना दं आङो। ओमफ्राय सोरनाबा मोनसेयैनो भिउस ग्र' जायो भिउस फैयो साबसक्राइब बारायो। ओमफ्राय जोंना आंनियाथ' 70थासो जाबाय दां बारबाय दां थेवबो दाबो मोनसे मोननैल' ग्र' जादों बेबो बांद्राय थाङा भिउसआ 2K 1K बेफोरबायदिल'। मा खामानि मावो इउटुबा सोरनिबा चेनेलखौ खेनसेनो ग्र' खालामो मोनसे भिडिअ हगारबानो ग्र' जायो। मेरला चेनेल दंसै बिदिनो सोरबा मेरला भिडिअ आगारो मोजां भिडिअ आगारो बै मोजां भिडिअ आगारग्राफोरनाबो जाया मोनसे भिडिअजोंनो। मा मावो नङो आं इउटुबखौ ना सोरनियावबा खेनसेनो ग्र' खालामनाय सोरनिखौबा हाजारखि भिडिअ मोजां बानाय थेवबाबो ग्र' खालामा मानो बिदि खालामो नङा। ओमफ्राय सोरबा इउटुबा बिदिनो बानानै गैला आरो भिडिअफोरखौनो बानायला भिउसबो फैना नालाय मोजां भिडिअ बानायबाबो भिउस फैला बैफोर मा खारननि थाखाय जायो ना जोंनि कन्टेन्टफ्रा मोजां नङा। ओमफ्राय सोरनाबा जानला मानला भिडिअ हगारनायानो आजां गाजां भिउस फैयो आरो ओमफ्राय हाजारखि नों मोजां भिडिअ बानायना हगारा जोंनियाबा बिराद खम फैगोन आरो। ओमफ्राय मेरला दंसै बिदिनो मोजां भिडिअ बानायग्राफोर बिसोरबो बेसाराफोर गोसो बायनानै सोरबा भिडिअखौनो आपल'ड खालामला मेरला नुबोबाय आं। ओमफ्राय सोरनाबा जावलिया फावलिया गोदाव सोराव भिडिअ हगारनायफ्रानो भिउस फैयो ग्र' जायो। ओमफ्राय बेफोरखौ मा होनबावनांगौ ओमफ्राय इउटुबा एकदम जावलिया फावलियासो होननांगौ ना मानांगौ ना कन्टेन्टफ्रानो मोजां नङा जोंना ना टाइटेल लिरनाया नङा जेबो बुजिनो हाला आरो ना मा खारननि थाखाय बिदि जायो। सोरनाबा मोनसेजोंनो 1K 100K गाहाम भिउस फैनाय बेफोर मा खारननि थाखाय जायो जेबो बुजिस' हाया आरो। ओमफ्राय जादोआ नै बोथोराबो देग्लाय बोरै जागोन माइ गायना जाग्राफ्रा अखायानो गैया माथो नै। ओमफ्राय बैहायथिं दा ओरै मेचिन आवाज खोनाबाय थानाया दै बोखोनासो खोथिया खुयनो नागिरदों दा खोथियाखौ खुयनो मोनाखै जोंनि साइडआव अखायानो गैया नै दाबो ओरै हाग्रा सिंनिफ्राय दै बोहैग्रायानो दाबो जायाखै मा जाबावनांगौ बोथोरा दस्रा फोनांसिगोन नामा। माइरंनि दामाथ' 35 थाखासिम थांबाय नो मा जाबावनांगौ गैला माखौ जाना थाबावनांगौ। माहाजोनाथ' मोनजागोन मालाय जों गलामा माखौबा जाबाव माइबो गायनो मोना माइरंनि दामाबो 35 थाखा गाहाम थांबाय माखौबा बायना जा अमाफोरनि दामाबो खमायबाय दा एसे बारायफिनबाय होनदोंदां। जेबो बुस्थुआनो दाम खमायबाय जों बायना जानांगौआ जोंहा दाम बारा बायना जानांगौआ दाम बारा जों फानबा दाम खम मोनो नङा गाइस जों फानहैदो जों फाननाय बोथोराव दाम खम मोनो ओमफ्राय गावसिनिफ्राय जों बायना लाबोफिनदो जों बायनो हागोन बेसेबांबा दाम मोनगोन। जों बायना जानांगौबा दामानो दाम जों फाननांगौ। ओमफ्राय अखाया हानाया सानथामानो जाबाय दिनैजों हादोंसो हय सब गैया फिसासो नै दाबो फिसा थाइफ्रिगासिनो मबाइलाव नुवाखै फिसा थाइफ्रिगासिनो फिसा ओमफ्राय मैयाबो हादों दसे दाख्लैथ' बुरजा हाथारदों थेवबाबो दुब्लियाव दैखौनो थानो हाया दानि अखाया मा जाबावनो। ओमफ्राय अखा फिसा हानाय खामानिबो मावथावजाया माबो मावथावजायासो खालामो। हायाबा हाया हाथायनाङा हानोबा हानो एसे सब गोनां एसे बुरजा हाबानो जायो। एकदम खामानि मावथावजाया माथावजाया दस्रायाव थांथावजायासो खालामना होयो बिदि अखाया। साथा लाना थांथावजाया साथा लांनांगौ ना लांनाङा दाउट जायो लांबाबो साथा लांबाबो एकदम डिस्टार्ब जायोना लानो मानो। ओमफ्राय नै सबाय बिमाया जि थाइदों फानबाबो दाम गैया दा आजां गाजां सबाय बिमा बयनावबो बानलुआ नै जेखियानो जादों गाइस आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम ओमफ्राय जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम गाइस। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय।